जोंना गेमा चाइनायाव जादोंमोन इमेसानाव। गेमा जाबाय 10 वर्ल्ड कुंफु चेम्पियनशिप एन्ड बेयाव मर देन 5000 प्लास प्लेयार्स दंमोन, ओमफ्राय 53 प्लास कान्ट्रि। जोंना इदि माने कम्बेट फाइटिं नङा, ओमफ्राय डेमनस्ट्रेसनसो नालाय, ओमफ्राय गावबा गाव फारि फारि आरोना, ओमफ्राय पइन्ट हिसाबैसो जायो। 8.790। बेसेबां पइन्ट? 8.790। आइ बाबा, कच एन्ड एस'सियेसन एन्ड आंनि गासिबो सापर्टारफोर। खस्थ' खालामनायाथ' खालामदों, गोदो आगोलनिफ्रायनो खस्थ' खालामबोबाय थानाय ना। आंना इयो फार्स्ट इन्टारनेसनेल मेट्समोन आरोना। बेवहाय फंबाया सिलभारनि मेडेल देरहानो हादों। फार्स्ट इन्टारनेसनेल, ओमफ्राय फार्स्ट मेडेल, सेकेन्ड सिलभार। जेन'बा दा आंनि फिसाया गुबुन जायगायाव गेलेहैदोंमोन नालाय, बेनिखायनो जों न'खरनि आरो गामिनि एस'सियेसननि जानानै जों बरायनो फैदों। फिसायादि गेलेनानै सेकेन्ड प्राइज मोनबोदों, जों बेखौ गोजोननायबो मोनदों। जेन'बा जों बिदिनो खस्थ' खालामनानै थाखा फैसा जमा खालामनानै फिसाखौ जों गेलेनो हगार हरदोंमोन। दा जोङो बेखिनि रांखौ खस्थ' खालामना दिहुनदों आरो बिदिनो मोसौ अमा बोरमा फाननानैबाबो जों हरदों, खस्थ'नि गेजेरजोंबाबो। माने हरदोंमोन? हरदोंमोन। दा जेन'बा बेफोरबायदिनो मोजांनि सायाव मोजां गेलेलांनो हायो, जोंबो बेखौ लुबैयो आरो जों इसोरनि सायाव आर'ज खालामो। जोंनि फिसाया बिदिनो मालाबाफोर गेलेनो थांबावबा बिदिनो देरहासार जानानै फैथों। जेन'बा बिदिनो सरकाराथ' गोजौनि सरखारफोरा जेन'बा सारमोना अननानै जोंखौ गैयि न'खर हिसाबै सहाय होयोबा जों मोजां मोनगौमोन, गेलेनायाव दावगाबावनो हाथों। दिनै चाइनायाव 10 कम्पु चेम्पियनशिप गेमाव बिथां कमल कुमार बर' बिथाङा दिनै गेलेनानै नैथि बान्था मोननो हाबाय। जोंनि हारिनि थाखाय, हादोरनि थाखाय जा जोबोद बाख्नायथावना खामानि बेफोरो। दा लोगोसेनो बिथांनि देरहानायाव गावनि बिमा बिफाजों लोगोसे बिथाङा फोरमायलांबाय गोबां सापर्टारफोरनि हेल्प दं होननानै। नाथाय थिग बेबायदिनो बिथांनि गेलेनायाव आरो इयुनाव जेन आरो दावगाबावनो हायो, बिनि थाखाय जों जोंनि बिटिसि गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बिथांनि न'खरनिसिम फाइनान्सियेल एसिसटेन्ट आरो बिदिनो बायदि रोखोमाव हेल्प मोनगोन होननानै जों आसा खालामनाय जायो। आरो दा बिथांखौ बरायनो मोननानै जों गोजोननाय मोन्दों, बेखिनियानो। जों गामिनि जानानै फैबाय बिथांखौ बरायनो थाखाय, दा गोजोननाय मोन्दों।